एसे पास बे 14 नभेम्बर जे बर' थुनलाइ आफादनि दिनै गोथार जोनोम सान बे जोनोम सानखौ बोसोरफ्रोमबो नैबे जिकेबि एकाडेमिनि मोनसे स्कुलाव फालिबाय थानाय जायो। नोंथांमोना मा उद्देश्य लानानै बे बर' थुनलाइ आफादखौ जोनोम सानखौ नोंथांमोना बोसोरे जे मेहेरगोनाङै फालियो आरो बर' थुनलाइ आफादा जे बर' हारियाव माबायदि गोनांथि बिनि बिफावखौ नोंथाङा मेसेज गिबियावनो आङो फुंबिलिनि नोंथांखौ आरो नोंथांनि नैबे बड'लेण्ड रादाब चेनेलखौ आङो गिबियावनो बरायग्रोनानै लाबाय। दिनै जोंनि काजिगाव गुदि बर' थुनलाइ आफादा नैबे 72थि 14 नभेम्बर जेनाखि गोथार बर' थुनलाइनि जोनोम सान, बे जोनोम सानखौ जोङो नैबे काजिगाव गुरुदेब कालिचरन ब्रह्मनि नब्लाङाव जोङो सानसेनि मेहेरगोनां हाबाफारि खुंफुंनो जोङो लानाय जादों। दा बेखौनो बुंगोन आङो, बर' थुनलाइ आफादनि जेनाखि जोनोम, बेयो जाहैबाय आगोलनि बोखावजायै गवालपारा जिल्लानि सिङाव थानाय बासुगावआव 1922 मायथाइयाव जोंनि नैबे गोथार बर' थुनलाइ आफादा जोनोम जादोंमोन। दा बै गोदान जे बर' थुनलाइ आफाद दादोंमोन, बेनि आफादगिरिखौ गिबियाव जयभद्र हागजियार आरो बेजों लोगोसे नेहाथारि सनाराम थाउसेनजों लोगोसे माखासे सानसुमैफोरखौ लानानै बे थुनलाइ आफादखौ गोदानै दाफुंनाय जादोंमोन। दा बै समाव जेनाखि थुनलाइ आफादा गैयामोन, बे समाव जोंनि बै समनि इंराज खुंथायनि समाव बर' हारिया जोबोद थारमाने मोनफ्रोमबो बिथिङावनो जाल्ला जेंगोनाजों रायजो जाबोनो गोनां जादोंमोन। गुबुन हारिजों नाख्रेबजानाय, नासयजानाय, मुगैजानाय, फारफ्रोमबो बिथिङावनो मोगा मोगि जाबोनो गोनां जादोंमोन। बेनि उनावसो बर' थुनलाइ आफादनि जेनाखि मेंनो रोङै, थाथ'नाय गैयै हारि जौगानायनि खामानि मावनानै दिनै बर' थुनलाइ आफादा जोंनि नैबे मुलुग दरबाराव बर' हिसाबै सिनायथि मोनदों आरो जौगासारनो हादों। बेनिखायनो जोंबो दिनैहाय बे थांखिजोंनो खामानि मावबोदों। बेखौनो बुंगोन जे आङो आरोबाव जोंनि बर' थुनलाइ राव हारिमु फोथांनायनि मोनसे थादेरसा एबा एंगारनो हायै आफाद होननानै बुङोबा जोङो बर' थुनलाइ आफाद, जायखौ जों बर' हारिनि हारा एबा सिनस्रि होननानै जोङो मिथिनो हायो। दिनैहाय सानबेसेनि हाबाफारि लादों, मा आयदाखौ लानानै? दिनैहाय जोङो सानसेनि हाबाफारि लादों। बेयाव दिनै जोङो सानसेयैनो मेहेरगोनां हाबाफारि लादों। फुंबिलि समाव जोङो बर' थुनलाइ आफादनि गोथार फिरफिलाखौ बिरहोखांबाय। दा बिनि उनाव जोङो आयदायै जोङो थुनलाइयारि बादायलायनाय आयदा लादों आरो बिनि उनाव जोङो सोलोंथाइनि सोमोन्दै, आफादनि सोमोन्दै बेफोरखौ सावरायनो थाखाय जोङो गेवलां मेल लिंफुंनाय जादों। दा बे गेवलां मेलाव जोङो सोलोंथाइनि सोमोन्दै, आफादनि सोमोन्दै बेसेन गोसायै जोंहा मानगोनां गाहाय आलासि, हांख्रायजाना आलासि बिथांमोन सफैगोन। दा बिथांमोनहा फारफ्रोमबो बिथिङावनो जोंनि बेफोरबायदि जेनाखि बेसेन गोनां बिबुंथि बिथांमोनहा होफैगोन। बेफोर मेसेजखौ फरायसा आरो दिथागिरिफोरनो बे मेसेजखौ होगोन। दा जाहाथे बे मेसेजखौ मोननानै जायनाखि दिथागिरि, फरायसा, बिसोरो
बे सोलोंथाइ जाहाथे सोलोंथाइखौ सांग्रांथि खालामनानै गोसो होनानै जाहाथे इयुनाव दानि आरो इयुन जोलैनि फरायसा फरायसुलिफ्रा जाहाथे हारिनि सासे फुंखा सुबुं महरै जानो हायो। दा जोङो बे नोजोर आरो थांखिखौ बोनानैनो जोङो बे दिनैनि बे मेहेरगोनां जे 15 नभेम्बर बर' थुनलाइ आफादनि जोनोम सान, बे जोनोम सानखौ जोङो मेहेरगोनाङै दिनै सानसेनि हाबाफारिजों खुंफुंनो थाखाय आखायाव लानाय जादों। गोजोन्थों।